बायदेव दुर्गा फुजानि रायजो राजाफोरनो माबाफोर मेसेज होनांगौ दं नामा? दुर्गा फुजायाव आं खेबखाय बन्दराव आङो बिभिन्न मोननै मोनथाम जोंहा फुजा दङ। बे फुजायाव आङो गिदिंफैदों रायजोफोरजों जयैनो आइ बिमा दुर्गानाव आङो आर'ज गाबदों जाहाथे जोंनि बयबो बिटिसि बासि रायजोनि सायाव आइ बिमा दुर्गाया सक्ति होयो जे अन्नायनि बिरुद्धे जुजिनानै न्यायखौ प्रतिष्ठा खालामनायनि आरो जोंनि साफ्रोमबोनि आर्थिक सामाजिक आरो मानसिक जाहाथे शान्ति आरो उन्नति जायो बेनि थाखाय जेन बोर सारस्रिलाङो बेनि थाखाय आङो आर'ज गाबफैदों बाहाय। बायदेव गोदोनि थासारि आरो दानि थासारिजों गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों दुर्गा फुजानि बागै मा बुंनो बे समाव? गोदोनि थासारिजों दानि थासारिजों फारागाथ' जाखागोन। गोदान जुगनि गोदान मुगाजों गोदान सुबुंफ्रा मोजाङै फुजा पालन खालामलांनो हाथों बेखौनो मिजिंथिबाय दे।